साल बेलायखे इम्पर्टेंट साल तिनिनि साल बेलायखे तंथकनि साल तांगि हिमालय जों वर्ल्ड इंडिजिनस डे जे ओ सालनो पालाय मानमानि बागै बेलायखेनो खापांखा स्रांगो तामनि हिमालय जों जे इंडिजिनस ओ बर'रक कमायाखो हिनि कायसा परिचय मानमानि बागै बेलायखे तंथगो जों ओ सालनो पालाय माया हंगांगाय जों संखा कमिटे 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 जों कमाय फानो थानानि दंगो फियाबा ओ सालनो जों पालाय मामानि बागै जों कमायाखो हिनि नाय दिनै सारा बिच्छो जों फुनुगुरिखा दिनै कानमुं दिनै जे तांमुं लुप मुंनो तुइनाय जों दिनै तंथगै दिनै ट्रेडिशनल ड्रेस न गानैनाय जों रेलि खायै फुनुगुरिखा जों जे कमायाखो ओ त्रिपुरा राज्यनि इंडिजिनस रकबो कमायाखो हिनि जों फुनुगुइ मानखा फियाबा ओ त्रिपुरानि जे इंडिजिनस ओ बुसा तंनाय रक ओ बरक तंनाय रक नखाय सारा बिच्छो सारा वालनि सिलायपानो किचा जुदा बायने बाखिनि गोनां तांदे बायने बाखिनि गोनां हिमालय जों बरक ओ बरक जे उच्चारण मानि ओ बरक जे वर्ड छपाय मानि बेलायखाय कतर वानसुक जांनाय कक तंगारो बाहाय के बरक उंखा बरक गुरु तेबो तंगारो वानजि बसंगताम हिम मानुष इंग्लिश पे मैन माने अब भाई टॉप हार्ट है से अनेक डिफरेंस बरक तांगे बरक हिंजाका बरक बुसाक ओ जे बुसाक जे बरक जे बुसाक ओ बुसाक जे तांगे बनो बरक हिंजाका ओ बुसाक न बनो वानसुगै बाबिवैनो बिनि बायनि बाखिनि न नासिगैनो तिनि बरक हिंजागो जे चिनि सारा शरीर अंग जे नासिगै नायदे बा वानसुगै नायदे ए जे बुसा बबाय उच्चारणंगो जे बुखा बबाय उच्चारणंगो जे बुखनाय बिखुमु बखरक बुकुर बेक्रें बिस्मा बुखसै बुमाखां तैताम तंग बेबागनो बबाय उच्चारणंगो बह अब बबाय उच्चारण मानि बागैनो बेसिरबा आबोनो बागैनो बरक बेलाखे बायने बाखिनि गोनां ओ हायं नि बिसिंगो इंडिजिनस नि बिसिंगो ओ जे त्रिपुरा राज्यनि इंडिजिनस नि बुसारक बेलाखे बायने बाखिनि गोनां जों इंडिजिनस जों कमाया होननानै नांनाय ओ त्रिपुरा राज्यनि फियाबा जों दिनै आइडेन्टिटी क्राइसिस होननाय दङ ओ आइडेन्टिटी क्राइसिस मानि बागैनो जों अमहाय गायै दिनै ट्रेडिशनल ड्रेस गानैनाय जे मोसालायै तंथगलायै फुनुगमानि तुइनो जों कमाया नेक्स्ट जेनेरेशन मुथां कलांनानै दिनै आइडेन्टिटी रक्षा खायनानै अबसे समाय ताङै थानानै नांनाय जों समाय ताङै थानानै नांनाय जों समाय मा ताङै दिनै जे ट्रेडिशनल जे ड्रेस दंमानि जे कल्चर दंमानि जिन मुकुमु काया माया जे मुकुमु रत्न जों खाती कलांनानै नांनाय ताइसिङो आनि पूर्व वक्ता कक सालांगा जे कानमानि तीनाय जलारो अन्तत वर्ल्ड इंडिजिनस डे पालाय मानि दिनो फानो जे उता कानबरक तामो कानबरक गाम तामहिना नामनो दुटी फानो कानखांकाय बाहायं हा कतनि इंडिजिनस डे पालाय मानि सालो बा जलारंनि कानमुखा अवसे हिनि सिनि जातनानि बागै आं जलारंनो कइनाय जिने ट्रेडिशनल ड्रेस न नरक ति सालचा जरति कान्दी अन्य दिनो कान्या फानो जों बुरिरक तो कानो ना आं तिनि कानै फायो तिप्राजे आं कानै फायका रिगनाय जामुथै कानै फायका खाजानि मा फातै ताखौ बुखुकजों बेलायखाय तिनिनि साल इम्पर्टेन्ट साल तिनिनि साल बेलायखायनो कतर साल ओ सालनो जों वानसुगै तंनानै नांनाय नेक्स्ट बसर फायगुकाय जों तामो काननानै जों तामो फुनुगनानै आबनो जों जदि वानसुगै खाति तरिखाय जों अवश्य कानै मानाय अवश्य फुनुगै मानाय चिनि जे वारक सिरिनाय वामानि अबता कमर्थन
अबरो जों खाति कलांगानि नांनाय जोंनि नेक्स्ट जेनेरेशन फुनु कलांगानि बागिनाय जों जे रि ताक माने रि कारिनो आबनोबो जों नेक्स्ट जेनेरेशन फुनु कलांगानि नांनाय जे बुथाय बुमुल तागै जे बुरि रक ताक माने जसाति सावो जनि सिखलगो जसाति सावो जथाम दिसाव सिखलगो अमाहायकै जे जों रि तागै जे खाय सेनाम फेमिली आबो कम कगिया हायसे आगिनि चखारो आगिनि जापारो आबरंगबो जों फुनुदय कलांगानि नांनाय ठीक न तंगो ताबुक चामरि अम्पा कानानि नांलिया चामरि अम्पा कानानि नांया फानो आबोनि कायसा केरांका थमानो जों नेक्स्ट जेनेरेशन चिनि बुसा बुतुय सुख थाय बरारा चिरंनो जों फोरों कलांगानि नांनाय ओ हायं हा गतर दिनै जों अर सिमि पालाया अब जे सुरु खायमानि जे वान सुक जाक मानि अब हंगांकाय 1954 स्विट्जरलैंड जेनेभाव अब पहिला वान सुक जाका वर्ल्ड इंडिजिनस बरक रंगनि बागैनाय तासिं आनि पूर्व वक्ता सालांका जे 1993 ओ स्वीकृति मानखा 1994 हंगांकाय ओ हायं हा कोतरवो जों कमायाखौ चिनि अधिकार न आदाय खायनानि बागै जों असाल न 9 अगस्त पालायनानि बागै जों सुजुग मानखा आउनि बागै जों 9 अगस्त अ बेलाय इम्पोर्टेन्ट बार नमासावो अ 9 अगस्त नि बागै बेलाय इम्पोर्टेन्ट जों मा पालायनाय हहम ददमनि बिसिं दैखायै जों अ 9 अगस्त जे हायं हा कोतरनि अ बरक बुसारकनि जे साल पालायमानि जों पालायनाय तंथगलायदि मोसालायदि अ चिनि अरवो लास्ट हंगांकाय चिनि मोसामुं जे चिनि ट्रेडिशनल जे मोसामुं बो जों नुगनाय आर चिनि जों दिनै सुदो अब प्रोग्राम खायावै अरवो चिनि चामुं ट्रेडिशनल चामुं रावो किचा तनिखाय साखामुन माने सुदो साजांनाय बाया फालजागनाय रक मेला हायता ट्रेडिशनल नि चामुं रक अमाहाय आव बेलायके चिनि जे संकरं चिंता करं लुप करं अबरक जाहाते कमाया अंगनानि जों ठीक न बुनि न सलैनाय चाइनिज चामुं रक कत चामुं रक चालायो हायपानो चिनि चामुं न तापकदि चिनि चामुं चातां चाखै चाखतै गोथों मसदें गुद आमहाय चाखरक आम बेलायखे पेंमारक हांमारक बेलायखे चिनो अब चामाबो बेलायखे चाकथक बेलायखे चिनि चामानि समानि गोबां हायसे जों बुरिरक चिनि बुसा बुतुयनो जों फोरों मा कलांनाय अ संमानि जरातैले जों फोरों मा कलांनाय चिनि जे कानमुं जों बुरिरक बुसुक जरातै जों फोरों कलांमान जों फोरों मा कलांनाय आर सलारक बुसुक जरातै फोरों कलांमान सलाबो मा फोरोंनाय ठीक नताबो आलबाया आल चुवायलाया ना ठीक नताबो पावर टेलार ट्रैक्टर मेशिन दंगो हायफार बाहायके आलबाय आबो जों मा फोरोंनाय मुसुक मांनाय लांगन जुवाल थेपायो आलबायो मल छावो एंखाबा जों हुक खलायो हुक खलाय पुरो जों बाहायगाय खाय आ कक्षि दंगो मासिं चाकारा आसिन बाय कार्तिक आगुन हुक हगना नांनाय आगुन हुक हगिया वारेंसा खामिया चैतर हुक संना नांनाय बैसाग माइकाया माइ बाहान खाया बैसाग माइकायना नांनाय चिनि जे कग्र रुसामुं कक तां कग्ल बेलायखे दंगो आबो साबो सायपाया कक उल्टा फानसे कक रेके फानसे सालाय बुजिलाय माने दंगो ना कक रेके रक कक खिदारि रगो आगि तो चिठी रक सिनानि चिठी रक रिलाया आगि तो निनि मोबाइल फोन बकरै हिंगाबा रुसामुं बैसे हामजांलाय मानलायो हायादिबा आनि गारिले चुकसरो सरो नबार बनां सरो आनि गारिंगो फायदि हिनिनाय रेसाब मारो कम अब बलायखे इम्पोर्टेन्ट हायजे जे आइचुक रगो सखा लुपमा बायसे अब सारेंदा तार मामायसे जे अब आनो कक खिलिनाय रेसाब हरो हिनिनाय उत्तर रि मानलायो भो जागा सगैगा जों ताबो आमनि बागै जों कमरिया नेक्स्ट जेनेरेशन मोथां कलांनानै जिनि आइडेन्टिटी न रक्षा खायनानै जिनि जे कालचार न रक्षा खलाय कलांनानै बागै जतन वानसुगै थांदे हिनाय आनि कक किसेसा सामावरन मथाका हामबाय जतन खुलुमबाय के